आच्छा मेलेख' नोंखौ बुग्राया सोर सोरमोन? मोखांखौनो खाथेजोबनायखाय सानैखौबो सिनायनो हायाखैमोनलै सार। नाथाय सासेनि गारांखौ हमनो हादों आं। बेयाव लाबोनानै होफैदोलाय सालाखौ होनदों। आइदिलै आइदि थैब्ला गाज्रि जागोनलै होननानै बुंदों सार। अरजों गेलेनायखौ दैजों गेलेदों सानदों नों दावहारु? गोदान बिजाथि दावहारु सिनायाखै नों दाबो बे फोजोबस्रां खेरखातारिया मा जिराद? नों सोरखौ नागिरदों? नोंलाय आंनि फिसाय मेलेखौ फिसियोखौ? ए होमबा नों गेन्द्रि फालौबाय? औ नोंलाय? आं मेलख'नि गदाय जाहां राखावसि दुमब्रां। मा? सोर सालिसै बेलाय? आं साथामजों गदाय जाफैग्रायालाय? आं गदाय जालागे दाजा गारनानै थांखानाय मानसिया मा नांनायनि सोरखौ नायनो फैबावदोंसि? आं फै दा फै आंनि गोसो आंहा मोनग्रोखानायखा। ए मोनग्रोबा माथो गाज्रि थारदोंबाल बेलाय? फै सालि फै नोंखौ दांफै सौजानोब्ला गदाय जाफैग्रा नोङो आं गोसोआव माथो खालामनो नों आंखौ? गारनानै थांखानाय मानसिया मानो फैदों? आंनि फिसायखौ सोर फैनानै 인디 팔아이고 야를 아홉시 둥다 그나서 인디 팔아고 야를 아홉시 둥브라 설 앙좀듯 달듯 인디 팔아고 야를 아홉시 둥브라 그나서 제라우동 배우네 고송나네 매건 타이네브 머십나네 도로를 타 농압라 감랍나네 새우한가르나네 머십바이 타 그나서 밀리과 흰자우 기비정 가라네 당자나이 아르 다 흰자우 고다이면 피네네 디카라우 더이너 버 사디나이라이 보고반 이슬 알라 고집 타kur 건통 탱카야 앙커랑 늦진 허라이라이 앙 밀리코코 라나네 설거라이즈문 항자하이나야우느 능설당라네고 그나나네 다도나네 동오 아빠 밀리코 하바 항마 탈랑마이 नोङा जेराय जोजानो हाबा मानो गारनानै थांनाङामोन आङो हाबा बनबायब्लानो खनबेरे सोलानो सानथारबायमोन आङो मा होनदों नों सालि नोंनि थाखाय हाबालाय खोनादों नोङो सालि 원 스톱 오마니 스톱 얼마니 스톱 메고나무 셰프 능세 차느야 비하리 잘라야 끝나 잘라야 능아블라 나이 나이 라카우시 둠브랑 नों जायोना जाया मोनथारथोंसैल'हाय 숲숲 삽삽 जानोसै
बेसे गोथाव सुबु सुबु मोनलायनाय सिगारेट लायलाय बेफोरबायदि सिगारेटखौ जोंनाव मोननो थाङा मिथिबाय बहाथो मोनो दाख्लि शिलंनिफ्राय लाबोफानायसो आं शिलंआव बहा मोनो शिलंआवबो जाहाथा मोनलाबाया जोंनि कलेज हस्टेलाव साप्लायारफोर दंखायो एडभान्स होग्राब्ला मोना बेबो स्रोदैसो सिगारेटनि मुङा मा सिगारेटहा गावनि पार्टिकुलार मुं गैया जायखिजाया सिगारेटआव हिर'इन मिक्स खालामब्लानो बेबादि मोनसोबो हिर'इन वाह हौनै हिर'इन Hi darling Hi sweetheart Misabir, bapa berta kata lagi tu, no amare hantu sandu perahu, Kasila, ma, onnanwi derhasan kanta deh, kali tamu tu. ang onna renga, ragazin nanti kinta kena. Derasan, oh derasan, manis sih, adri nih. Singa usah thabai nalai, ulta formula. Nong margo, kapalau dongobla, nagera nabe, bide demare hanya. नोंनि खुगाखौ दा नों मुथुगोन आं Kuga mucibla, abir bungai kuang mabri kintane. मा खोथाब्रा Kuga mucin naga kuang kintale. ओइ गाजला गाजला रथ'रा रथ' Derhasan, I love you. नै बिफा मा I love you, Derhasan. जानुबाय आया बिरा सोरबा देरहासार होननाय सेंग्राजों इलु इलु जाबाय बेबा बबेनि न'नि जागोन सोरबा हाग्रा मानसि थाफेरबाय आजिखालि थायोबो नालाय बेबा सोरनि फिसा सोरल' हाबसिलायालाय फिसा थाफेरखो मानसिनालाय मानसिनि फिसा जागोन स्रि स्रि खोनायगोन ए दे बेहाबा मा बुजिनायखो बेखौनो दस्रासो बुजिदों ओरैनो मोनला जोंहासो बिजामादै मोननोसै बोरायफोर बुरैफोर होनजानो मोननोसै सासे बिजामादैनि जौ मोनलोंनोसै
मा